जीटी भुटान भारत ओनसोलारिनि लोगोआरि फालांगि मेला 2024 खौ दिनै खुंफुंबाय। रांखान्थियारि जौगानायनि थाखाय सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो जीटी भारत भुटान ओनसोलारिनि लोगोआरि फालांगि मेला 2024 खौ खुंफुंदों सेरफां जंग गेलेमफु भुटान जीएससी ग्राउन्ड गेलेग्रा फोथाराव। बे जीटी भुटान भारत ओनसोलारिनि लोगोआरि फालांगि मेला 2024 हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा लोगोसे एमसिएलए माधव चन्द्र छेत्री ओएससी सांग्रां ब्रह्म आरो 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि बिथांमोनखौबो बाहागो लाफायो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हाबाफारिनि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों फै जों मिथिनानै लानि। दिनै बेवहाय जीटी भुटान इन्डिया रिजनेल ट्रेड बेवहाय जादों ट्रेड फेयार। दा बेवहाय बिथांमोना जोंखौबो बाहागो लानो हांख्रायदों, बे हिसाबै जों बाहागो लाफैदों। आरो बे जि ट्रेड फेयार बेवहाय माखासे जि प्रडाक्ट भुटाननि बा इन्डियानि बेखौ बायलाय फानलाय खालामनायजों लोगोसे मोननै हादोरनि जि सोमोन्दो बेखौ गोख्रोङै लाखिनो थाखाय खालामबाय थानाय जायो। दा देग्लाय बोसोराव बिथांमोना जोबोद मोजाङै खालामदों आरो बिथांमोना मोनसे गोदान थांखिजों आवगायगासिनो दङ। गेलेमफु बे डिस्ट्रिक्टआव गोदान मोनसे सिटि बानायनो बिथांमोना थांगासिनो दङ, जि सिटियानोखि इन्टारनेसनेलि जोबोद इम्परटेन्ट जागोन। दा बेनिखायनो जोंबो बर्डाराव थानाय हिसाबै बिथांमोना जेरै बायदिसिना जौगानाय हाबाफारि लादों, जोंबो जोंनि फारसे जौगालु माखासे हाबाफारिफोरखौ लानांगोन। बेनिखायनो बिथांमोननि हांख्रायनायाव आं बाहागो लाफैदों। जों मोनसे टिम फैनानै आरो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जोंनि सोमोन्दोआ जोबोद मोजाङैनो थागोन आरो जोङो माखासे फालांगियारि बिथिङावनो जा बा रांखान्थि जौगानाय बिथिङावनो जा बेवहाय मोनसे सोमोन्दो दानानै मोजाङै जौगालांनो हागोन। थेंक इउ।